हेल' गाइस, दिनैनि ओंख्रिया अलदरजों अमाजों संनाय जागोन। ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोनहा। ओमफ्राय नै अलदरा बिफां बेयो। ओमफ्राय फार्स्ट टाइम आरो अमा, ओमफ्राय नै बेयो फार्स्ट टाइम जानो नागिरदों आरो। ओमफ्राय फार्स्ट टाइम माने सेकेन्ड टाइम जाबाय आरो। खनसे माने टिपकायाव आलासि जाहैनायावहाय जादोंमोन आरो। बिलाइखौसो जादोंमोन मैथाजोंहाय, ओमफ्रायो बिफांखौ जाफेराखैमोन ना, बिदिखौ बिथ'खौहाय। ओमफ्रायो दा बिफांखौ फार्स्ट टाइम जानायानो जाबाय आरो, एबार जासिगोन। ओमफ्राय दिनैहाय जानो मोनसिगोन आरो। ओमफ्राय आंहा फार्स्टआव लेबदोंसोमोन आरो, ओमफ्राय बिगुरखौ जिरबानो जायो, ओमफ्राय लेबनांलाया, जिरबानो मोजां ओंखारखायो आरो। ओमफ्राय मानो दै एसे एसे, ओमफ्राय आं मानो होननानै मिथियामोन ना, ओंखायनो आखाइयाव जेबो गाननाय जायासै। ओमफ्राय ओंखायनो आखाइयाव मानजाबावदोंसो आङो एसे एसे। ओमफ्राय नै नायलांबाय थादो नोंथांमोनहा। सोरबा सोरबा जाबाय थाखायो जागोन न'आवहाय, जोंहा दिनैसो फार्स्ट टाइम आरो। ओमफ्राय नायलांबाय थादो। ओमफ्राय नै दाना हाबाय, हाखांबायबो, ओमफ्राय सुखांबायबो आरो। सुनायखौ खोन्थायासै, अमाखौबो सुखांबाय। ओमफ्राय संनायखौ नायलांबाय थादो नोंथां। बानलु, ओमफ्राय नैबे जिरा मस्ला, ओमफ्राय सामब्राम गुफुर, ओमफ्राय संख्रि, ओमफ्राय हालदै होनदो। बेदरा नै, ओमफ्रायो नै अलदर। एबार संसै। अरखौ जरायबाय नै, दान्दो दे। साराया दुंबाय नै, थाव होनोसै एबाराव। बांद्राय होनाङालै अमा होनायाव, गोथाव जायो नङाबा। अरथार बाल' हयसे पियाज, बानलु होबाय, ओमफ्राय एरबाय थानांसिगोन। बारा खामहोबाय थानाङालै, दा लोगोयैनो खामखागोन। बेदरखौ होखानानै ओमफ्राय दा नै माबाखौ होसनबाय, अलदरखौ होसनबाय। ओमफ्राय नायलांबाय थादो, एरबाय नै एसे, गावनो हारसिङै दै गखायो, दै होनांलाया।
एसे खोब्बाय नायलांबाय थादो नोंथांमोना आं बारा खिन्थाबाय थाला। ओमफ्राय गावनि दैजोंनो फोमोनजायो गावनो जा दै ओंखारखायो नालाय। ओमफ्राय आलदा दै होयोब्ला माबा न'नि दैखौ होयोब्ला मानगोनसो खोमा, ओंखायनो गावनि दैजोंनो फोमोनबाय आरो। होमबाबो थेवबो एसे माननाया खमायनायनि रन्दै होनारबाय आरो जोंहा। ओमफ्राय रन्दैखौ फुदुंनानै लादोंमोन गेसावहाय, ओमफ्राय खोन्थायासै फुदुंनायखौ। ओमफ्राय दायो एसे गुदुं खालामबाय आरो दैखौ रन्दैखौहाय। ओमफ्राय दा होसिगोन नै रन्दैखौ होबाय, एसेल' होबाय जोंहा, एसे बांद्राय लाव लाव जाबाबो थावाना, ओंखायनो एसे होबाय। रन्दै होनांगौ आरो माइरं सुखांनायनि रन्दै आरो। ओमफ्राय एसे होमबा एसे माननाया एसे खमायो आरो। ओमफ्राय सामब्राम गुफुरखौ एसे लास्टावसो होदों, मोनहांसेयावसो। ओमफ्राय सिगाङाव होआसै, ओमफ्राय मोनहांसो होबाय। ओमफ्राय संख्रि होबाय। नै दा मोनबायानो होनजाबाय। दैखौ एसे खमायबावनानै खांनोसै। ओमफ्राय जोंना नै ओंख्रिया मोनबायानो आरो। ओमफ्राय दायो खांनोसै। ओमफ्राय मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, साबस्क्राइब खालामबानो जाबाय। जानायखौथ' खोन्थाथ'ला, ओमफ्राय भिडिअ'आबो गोलाव जाबाय नालाय, ओंखायनो खोन्थाला जानायखौहाय। ओमफ्राय नै गोथाव मोदोमथारबाय। ओमफ्राय जानायाथ' गोथाव जाखासिगोन, जा टेस्टि जाखासिगोन। बे भाजायाहाय एलांसिजों आलुजों एवनायमोन, बेखौ भिडिअ लायासै आङो। ओमफ्राय थेंक इउ स' माच गाइस, बाय बाय।